नायदो बिनि आखला पाबजि गेलेहरदों आसोला खोमायाव नायदो नै खोमावबो दं ओइस नै हंलालानो बिनि साबसिन नुयो गोबो हासिनांगौला खनसे ला ना बुंदों ओमफ्राय बिब'आव खिथेनरा नै हेल' एभ्रिवान नोंथां बयखौबो खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमबोनिसिम खुलुमनाय जासिहरनाय थाग्रोबाय जों दा गिर्जानि समया सभा जानायखौहाय जों दिनै फोसाबनो नागिरदों आं दा थांगासिनो नै नोंथांनो देखायलांनो नाजानोसै खामानि मावनायफ्रा माबोरै बोख्लायजोबगोनसै नालाय दिनै स्टेज बायदिसिनाखौ आं नोंथांनो देखायलांनो नाजानोसै अब्ला नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर मिस्ट्रा बेस्रा हारसिं सिनै रावबो लोगो गैया बोर जाखो नोंलाय नोङो बे हारसिं गोजा नामा रोगानांगौआ हाब दङ नै दाबो एसेल' हादों बा देन्जारल' होखायो माथो देन्जारलै नों मिस्थ्रि माथो मारा असे नायदो बिनि आखला पाबजि गेलेहरदों आसोला खोमायाव नायदो नै खोमावबो दं होमबाथाय सिखोनांगौ मोदानजोबबाय गांसो नुयो नै दासो नुबाय आरो ओरैबो पाबजि लाबाव नै पाबजिङा लाथों नोंलाय फ्रि फायार बलसो माथो निजिमा हनै बेसो दा गोमोल'खा बोखादों दा निजिमा आयु ओइस नै हंलालानो बिनि साबसिन नुयो गोबो हासिनांगौला खनसे ला ना बुंदों ओमफ्राय बिब'आव खिथेनरा नै बेयाव नै बेसो जागोन मेजेमा खोखोलायखा नै दाउला खासिया मा सानैजों थांनोसै साबे मा मानसिया माबोरै जादों नायनो रा जोंनि बानलु हायथा स्पेसियेल जादोंलै नै बानलु हायथा स्पेसियेललै माबायदि दाउ खासियालाय गोराथारलै बोसोरनै बोसोरथाम थानायनि गोरा नङा रा टेस्टआ माबायदि गोथाव नोंलाय गोथाव मोनगोन ना मोनाखै गोथाव बे न'आलाय गोथाव मोना मोनाखै होनदोंलै गोथाव आं दा जाखांनानै नानिखौ लांनो फैबाय स्कुलावहाय खेला जागासिनो दं नालाय नै मोनफैबाय ओरैहाय नै बिदिनो नै ओरै दरखं ओरैहाय स्टुडेन्टफोर हाबग्रा स्कुलाव थांग्रा बियो नै मा लुनायमोनथाय बियो बे खेलानिनो जानो हागौ नै दा ओरै थांनोसै आं बैथिंजायबो फाइनालि नै जायगाखौ मोनफैबाय ओरै हाबफैबाय आङो नै ओरै खेला जागासिनो दङ नै मास्टारफ्राबो दङ लामायावनो जिरायनानै नायगासिनो नै प्राइज रानलागासिनो लोगोफोरनो प्राइजआबो जोबनो रोङा दाबो बिराद बुरजा दंबावोसो नै
Second prize goes to Sweta Guru. Third prize goes to Prashant Prabha from Warehouse. Thank you, sir.